हेलो फ्रेंड्स वेलकाम इनोस यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर लोगोफोर आं दिनै बेरायनोलायसै आरोना गाइस बेलासिनि गलानो बेरायखावनोसै दिनै लोगोफोर मा जायगायाव बेरायनाय जायो बाइकजों थांसै नै गाइस बाइकजोंहाय नैबे लामाजों बेरायनोसै नै सानाबो दा इभिनिं भिउस इभिनिं टाइमावसो बेरायनो मजा मोनखायो आरोना लोगोफोर आं बेलासियाव बेरायनायनि मजायानो आलदा एसे थांनोसै दिनै गोगोम बेरायगोन बबेबा थांगोन सहैगोन खना खनला बेरायजोबगोन आरोना मथेथ' गाइस थाव सोगोन आरो बेरायगोन गारिजों ओरैबायदि थांजोबगोन आरोना मथेथ' दा बुंसै जेस गिदिंजोबगोन लोगोफोर अननानै नोंथांमोना नायदो बोरै दं आरो गाइस नोंथांमोना फोरमायदो होलांसै आरोना गाइस माथो बुंनो नायलांदो एसे गोबावानो जाबायमोन भिडिअखौनो थाबथाब लाबोनाय जायाहाय कन्टेन्टखौनो मोनालै आरो फैसा थाखा प्रब्लेम जादों आरो दा माने न'आव खामानि मावलागासिनो आरो न' लुलागासिनो ना गाइस ओमफ्राय दालायजोब्बाय आरोना आंनि रुमखौबो सिं होजोब्बाय इन्जुर ओमफ्राय दालाय न'खौबो दा दिनैसो मैयाना दाख्लैसो हादों मैया हाजोब्बाय कमप्लिट मैयानो कमप्लिट जाजोबदों आरोना मैया माने दाख्लै बावैनो कमप्लिट जादों होमबाबो मैया बुंजोबबाय आरोना टाइमखौनो दिनैसो मोनबाय बानायनाय जाबाय आरो लोमजादों गगा मोनदोंमोन लोगोफोर मा बुंनो बिदिनो जाना दंमोन आरोना गाइस मा बुंनो ओमफ्राय दा दिनै जाबाय आरोना दिनै मोजां ओमफ्राय बिदिनो बानायलांबाय थानोसै एबारनिफ्राय गोजानाव थांनोसै आरोना लोगोफोर बिदिनो नेक्स्टआव ओमफ्राय फैसानि प्रब्लेम जादों बिदिनो फैसा खामायनोसै आङो लोगोफोर गोजानाव थांनो बुथुमनोसै आरोना गाइस ओमफ्राय बुंनांगौआथ' बहुद दंलै मावनांगौ हाबाफ्रा माने नै ओरै लामायावबो गारि मानसि फैलाय थायोना ओमफ्राय गाइस दा थांनोसै आरोना गाइस माथो बुंनो ओमफ्राय लोगोफोर बिदिनोसै दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायदोल' गाइस माथो बुंनो आरोना दा बिदिनो जागोन गोबावजों भिडिअ बानायबाथाय खुगानिफ्राय राव ओंखारा जायो ओमफ्राय बेफोरखौ बाद होदो गाइस नायलांदो ओमफ्राय थांनोसै दिनै अबाव बेरायगोन जागोन नायलांदो आरोना गाइस माथो बुंनो लोगोफोर दा गाइस नै बाइकआबो बाइकआनो ओरै नायलांदो बिदि लामाजों हाइरडजों अबाव थांगोन थांसै लेट्स गो लोगोफोर स' गाइस आं बावदोंसो आरोना अननानै लोगोफोर नोंथांमोना नायनानै गोसो गोदानै साबसक्राइब खालामना होदो लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना गाइस ओमफ्राय दा नै मानसि थांनायफ्रा नायदो लोगोफोर माथो बुंनो ओमफ्राय ना साबसक्राइब खालामना होदो साबसक्राइब शेयार खालामना होदो गावसिना होदो थुला थुलि होलांसै आरोना राइट लोगोफोर इभिनिं भिउस माथो बुंनो आरोना गाइस साखाव लांसै एबार लगाव गाइस लगाव साबि गैयाना पकेटाव लादों आं बावदोंसोलै गाइस बावदों सरि नै सोनोसै लागावनोसै लेट्स गो थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था गलांगासिनो आरोना गाइस मा बुंनो गलांगासिनो गाइस लामानि अबस्थाखौ नायना ला ओरैबादि फाग्लानि लामाया गाइस बेयाव सेन्टार मोनसिन बायदि मोनदां बिराद दिगदार जायोलै आखायथिल'बा गाइस सेन्टार मोनसे ओरै थांबाथ' मासबादानो मोनहैसिगोन आरोना गाइस मोनसे लामा दंबाय दा ओरै सिदा थांनाय जासिगोन आं स' गाइस दा नै आङो फैयै माबा मोनसे सेन्टार मोनफैबाय आरोना लोगोफोर नै नायना लानो हागोन ओरैजाय सेन्टारा स' गाइस नैजों फैदोंमोन आरोना नैबेजों सिदा फैदोंमोन नैजों दा नै ओरै लेफ्ट थांबाथाय मासबाद सहैगोन आरोना नैजों ओरैजाय थांबा मासबाद ओमफ्राय दा आङो नै ओरैजायसो राइट खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर बेजों थांनो नागिरदों गाइस ओमफ्राय दा नैयाव मा स्कुल नै अमिया ना बर' ना मा जायखिजाया स्कुल मोनसे दं ओरै स्कुल ना कलेज जायखिजाया स्कुलखौनो होनदो नैजों गेटजों हाबो ओमफ्राय दा नैजों थांगोन आरोना आं सिदा गाइस ओमफ्राय आं दा लोगोफोर माबा साहा लोंनो नागिरदोंमोन आरोना साहा ओमफ्राय गारियाबो थाव दंना गैलाथाय गैयाबा थावखौथ' सोखानांगोन थावआथ' दा थांनायाव सोलांनाय जायो ना मायो ओमफ्राय दा आङो साहाखौथ' लोंनांसिगोन हटेलखौनो बारा गैया ओइ जराव दं खोमा ओमफ्राय ओरैबो मोनसे दं हटेल मोनसे दं जायखिया ओइयावसो लोंहैनोसै आं लास्टआव लोंहैनोसै आरोना आं गाइस ओमफ्राय दा मा बुंनो माबा गोजांहांबायबो सुइटारबो लाबोखादों बेगाव ओमफ्राय दा
थावबोथ' दा थांनायाव सोलांसै ओमफ्राय दा आंनो लोगोफोर ओइ जरावहाय ओरै थांना लोंहैनोसै आरो ना गाइस दा नै ओरै नायनो हागोन भिउफ्रा मा फैफेराखै ओरै सिदा नैजों फैदोंमोन गाइस नैजों फैदोंमोन ओरै थांनोसै आङो ओइ जराव सा लोंहैनोसै ओरैबो दखान दंमोन थाबबाय बारा गैयालै इसेबां सा हटेला माने साहाखौथ' लोंखानांगोन ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर ओरै थांबाय थानोसै आरो ना गाइस स' गाइस दायो मोनफैबाय आं नै हटेलाव बेयाव लोंहैसिगोन आरो ना साहा ओमफ्राय दा गाइस माबा नायनोबा नै गाइस नायनोबा लोगोफोर नै बा भिउआनो मा बुस्थु बेफोरो अ माय गड लोगोफोर नै गाइस नैजों फैदोंमोन गाइस नैजों नै ट्राबबायना आं फैनाया बेजों फैदोंमोन नै सेन्टारा लोगोफोर बेयाव जाग्रा जानोसै गाइस बेयाव हटेलाव हाबनोसै ओमफ्राय दा नायनो हागोन भिउफोरखौ बेजों थांगोन आं बेजों गाइस लोगोफोर ओमफ्राय दा आं बेयाव हाबनोसै आरो ना हटेलाव दायो साहा लोंनोसै बिराद साखावरे साहा हब'ना जाखाम स' गाइस दायो नै साहा लोंसिगोन आरो ना आं हटेलाव साहा लोंसिगोन दा কি আছে রে মেটাই এফালে নহ'বনা এফালে নহ'ব এ दायो लोंसिगोन आरो ना सिंग्रा আছে ना सिंग्रा आरो কি আছে পকৰি ঘুগুনি আছে না কি খাব এই পকৰি দে 10 টাকা साहा आरो पकरि लायो लोंसिनोसै आरो ना गाइस दा दसे उनाव नुफिनगोन आं साहा लोंगोरनि जागोरनि दसे उनाव जाखांबाय लोंखांबायलै गाइस दायो नै ओरै राइड खालामहैनोसै दसे मोनाबायानो गाइस बोथोरा गुसुनो गोजांलायबायसो आंहा लोगोफोरनो बागाना ओरैबायदि गिदिर बागान गोजालै गाइस बाला आयौ माथो ससेल' थांना फैनोसै आङो लोगोफोर माथो बुंनो आरोना गाइस लामाया भिउआ बिराद बरियामोन ओरैजाय एकदमबारे दिनै मोनानानैसो ब्लक खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर माथो बुंनो गुसु गुसु बोथोरा गाइस अ माय गड थांगासिनो आरोना गाइस आरोना ओइ नै जायगाफ्रा एबार मोजां मोनलांगासिनो आरोना लोगोफोर हेन्डसाम नुबाय बेग बानायजों माजों साबसक्राइबल' होदो लोगोफोर नोंथांमोना गोजांबाय सिटार गाननांसिगोन थावखौ दा सोनोसै ओरैबादि जायगा मोजां गासिनो आयोलै लोगोफोर जायगाफ्रा नै मानिखाबाय आं खिन्थु मोजां जायगाफोरखौ देखायनो र' नोंसिनो नोंथांमोन नै भिउफ्रा नै बा लोगोफोर नै दा बुंखासै भिउआ नै ओरैबो नै अ माय गड गारि फैदों आरोना गाइस दायो नै वाव भिउफ्रा बेफोरबायदिसो जानांगौ दा नै बा मोजां लागिसै फार्स्ट टाइम गाइस बिदि फैफेराखै आङो लोगोफोर अ माय गड फार्स्ट टाइम गाइस नै बागाना मा सौहैयो मा मायो मिथियालै बरियालै जायगाया गाइस जोबोर गुसुनो ससे थांना फैनोसै आरोना आङो ससे थांना फैनोसै जों ससे वाव मोनासिगोन ना गाइस गुसुनो बोथोरा गियारावनो होना सालायनांगौ गाइस गोमखावखायो गियाराव ओमफ्राय बिराद मानसिजों गोनांगोना आरो आखाइ थाइसे मबाइल केमेरा ओमफ्राय आखाइ थाइसे हमनाय जायोना बेयावनो माने जायो आरोना गाइस माथो बुंनो ओमफ्राय नायलांदो नै मानसिफ्रा एसे बङालि गोजा आरोना लोगोफोरनि हांसोआ ओइ ससे थांना फैथारनोसै आङो ओरैजाय मा मोनलाङो मा माबायो सहैयो नायलांबाय थादोल' लोगोफोर नै गुसुनो बोथोरा ओरैबादि जाना दं आरोना गाइस मा बुंनो आरोना हेलौ गाइस आं दा फैयै नै माबा साफार फेक्ट'रिसो मोनफैलाबायबाय नै नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना आयौ गारियाबो नै अनैनो दंबावोसो आरोना लोगोफोर मा बुंबावनो दा माबा गाइस माबासो मोनफैलाबायबाय आरोना न' जाबाय दासो साफार फेक्ट'रिसो मोनफैबाय आरोना गाइस लोगोफोर नै अ माय गड नै गाइस लामा गैला बेजों माबा फेक्ट'रिसो मोनफैलाबायबाय बिराद बरियामोन ना जायगाया लोगोफोर
मा बुंनो आरोना गाइस बिदिनोसै आरोना दा नैजों फैदोंमोन बा मोनाबायना गाइस नै भिउआ अ माय गड लोगोफोर इन्जय खालामबाय दिनैनि ब्लगा बोरै जाखो दा लोगोफोर माथो बुंबावनो आरोना बिदि खालामबाय आरोना गाइस आङो दिनै ब्लगखौहाय लोगोफोर मा बुंनो ओमफ्राय दा नै थांलाय फैलाया भिउआ दिनैनि भिडिअआ बोरै जाखो नोंथांमोन एसे लाइक कमेन्टआव फोरमायहरदो ओमफ्राय अननानै चेनेलाव गोदानै नोंथाङा साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब लोगोफोर नेक्स्टआव गाजा भिडिअ बेखौनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर बिदिनो नेक्स्टआव लोगो मोनो आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर बाय बाय